दैमानिफ्राय फैदों आंनि ड्रेसआ क'क्राझारानो लाइजाम सोग्रा नं 783343 आंनि सानफ्रामबोनि मावनो मोजां मोननाय हाबाया जाबाय आङो बेलासियाव बिदिनो बारहावा जानो मोजां मोनो आरो आङो ओंखाम ओंख्रि संनो मोजां मोनो आंनि जिउनि थांखिया मास्टार बा फोरोंगिरि गोजोन्थों फंबाय नोंना जिउनि थांखिया हटेल खुलिनाय खम मेंगोन नों मेंनायाथ' मेंखागोन हालालै नोंखौ सोरांलायगोनलै हटेल खुलिनायाव आलु हानांगौ बानलु देनांगौ पियास मस्ला बेदर आयौ खम मेंगोन नों आं मालाय मा होनबावनो आदा खामानियानो बेनोखाबा मेंनायानोखा हेलौ फंबाय नोंनाथ' हटेल खुलिनाय ना मा होनदों औ हबिस ना थांखि बियो बे थांखि आंहाबो मोनसे हबिसबो होनजायो थांखिबो होनजायो आरो हटेल खुलिनायनिमोन आंना बिराद गिदिर रेस्टुरेन्ट खुलिनायनि आरोना ओमफ्राय ना मोनसे डिमेरिट दं आरो बे जाबाय थारमाने बे दाउ अमा ना माबा माबि फुथारनांगौ जायोना गोदना हास'नानै थारमाने गोदानानै बिगुर खुनानै बेफोरबायदि खालामनांगौ जायो दा बिनि थाखायनो बे थांखिखौ दासिमबो आं सियर खालामनो हायाखै आरो दा फंबायनि बेलायाव बेयो माबायदि बियो आंनि बेलायाव बिराद मोजां मोनसे सोंथि माने आङो क्लास 3 निफ्रायनो आं ना बेदरबो जाया जेबो जाया आरो दिनैसिम क्लास 3 निफ्राय आङो मासेबो जुनार बुथारफेराखै आरो ना मोस्रोम थाम्फैनि अनगा मासेबो जुनार बुथारफेराखै फंबायनिसिम दिनैसिम ओमफ्राय दा आङो बेखौ माने ओरैबायदि मोनसे साननाय फैदों माने आंथ' मालिकसो नङा होमबा हटेलनि आंथ' बुथारा मालिक मानसि दंखायो नालाय बेखायनो आं बारा इम्पर्टेन्स सानाखै आरो गुबुनासो बुथारगोन नालाय थारमाने बाथ्राया नै बिदिसो दामाने जाय दिथा होग्रा थाबा बेनावसो नांगौ जाहैबाय ना जमरा जे बेखौसो नायो जाहैबाय दाथ' फंबायाथ' जमराजाजों माबायदि जोख्लाय हरजायोना दोनजायोना सोरगोआव दोनजायोना नोरगोआव जोख्लाय हरजायो दा फंबाया मा सानो बिनि बागै बेखौ आं ओरैबायदि सानदों मा होनो आङो बे बुहुमाव जोनोम लाबाय जेब्ला मानसिया बिराद खस्थ'यै थांना थानांगौ जायो ओमफ्राय बे आङो बुहुमनि मानसिफोरजोंनो नुजानो गोसोखा आरोना बे उननि समाव सोरगोआव अबेबा फायखाना सिङाव दोनो ना मायाव दोनो बे जमराजानि खोथासै आरो दा साबायखर थाबाय फंबायनिसिम थारमाने फंबाया जेबो सिन्था खालामा आरो फिउचाराव मा जागोन नेक्स्ट जोनोमाव जागोन जानो हागौ बियो नोरगोआव थानांगौ सोरगोआव थानांगौ दा फंबायनिसिम जोबोर जोबोर साबायखर दा बिनानावसिम सोंनो जाबाय बिनानावनिसिम आंनिफ्राय कुइसन नोंनि जिउनि थांखिया मा होनना बुंदोंमोन फोरोंगिरि मा लेभेलनि फोरोंगिरि कलेजनि आच्छा बिदिब्ला बिनानावनिसिम कुइसना नैबेसो दा बै जौसांनि मा होनो बेखौ स्टेजनि जेनेबा बै माखासे फंबाय बिनानावमोना जे जिरायनानै दङ नङा होमबा बिसोरो नोंनि छात्र जाबाय कलेज लेभेलनि दा नोङो सासे प्रफेसार जानानै मोनसे डिपार्टमेन्टनि अब्ला नोङो बिसोरखौ माबोरै फोरोंगोन देलाय बेनि बागै माने माबोरै फोरोंगोन नोङो फोरोंलाय फोरोंहैजेननाय समाव आरोना मास्टारा जेब्ला जयेन जाहैजेननाय समावहाय माबायदि जेनेबा सोलोंनानै थाङो आरोना गथ'फोरखौ नोङो माबोरै फोरोंगोन जेनेबा स्टुडेन्टफोरखौ एज ए टिचार हिसाबै सिगां क्लास थाखो खथायाव क्लास रुमाव फोरोंगिरिया हाबहैबाय सोरबा सोरबा बुङो गुड मर्निं स्टुडेन्टफ्राबो बुङो गुड मर्निं सार बा मेम बिदिनो हाबनानै आरोना सिगां जोङो जोंनि बिजाबखौ बा लेखाखौ बख'नानै जोंनि जे सिलेबास दङ बेखौ जों बोदलानानै लायो सिलेबासाव सिगाङै जेनेबा बबे नाम्बारा फैग्रोदों जों बेखौ लाग्रोयो सिलेबासाव मा दं मा टपिक दं जों बेखौ बुजायनो लायो आरोना बुजायनायजों लोगोसे मास्टारा बर्डआव ब्लेक बर्डआवहाय लिरनानै फोरोङो कलेजाव बांद्राय एथबां बेफोरबायदि जाया फोरोंगिरिया
बुजायलांगोन बुजायलांनानै स्टुडेन्टफ्रा बांसिन गावसोरनो नोट्स लिरनानै लानांगौ बानायना लानांगौ गावसोरनो केरि खालामनानै लानांगौ आरोना आं बेखौ आंनि कुइसना बिदि नंद्रायामोन रानि आंनि कुइसना जाहैबाय नों सासे फोरोंगिरि जायोब्ला नों स्टुडेन्टफोरखौ माबोरै फोरोंगोन बेखौसो बुंदों आं माने माबोरै फोरोङो नों मा रावजों बाहायनानै फोरोंगोन डाइरेक्टहाय फोरोंनांगौसो आरो मोनसे टपिक लानानै फोरोंनांगौसो जायखिजाया टपिक नों बर' मेजरनि नङा होमबा बर' डिपार्टमेन्टनि माबा मोनसे आयदाखौ लानानै नोङो नोंनि फरायसाफोरखौ फोरोंनांगौ आरोना आङो हारिमुखौनो लासै कालचारखौनो कालचारनि आं दा सासे फोरोंगिरि बायदि फोरोंसिगोन आरोना स' फरायसाफोर जोंनि टपिकआ जाबाय हारिमु दा हबिया खन्थाइ लिरनो मोजां मोनो ओमफ्राय मोनसे डायलग बुंनो मोजां मोनो आच्छा खन्थाइ लिरनो ओमफ्राय डायलग जिहेतु जों समनि आंखालाव खारबाय हादों नङा होमबा दा खोथाया जाहैबाय दा फंबाया दा खन्थाइखौथ' जोंनो नांला नङा होमबा खन्थाइखौथ' जों खोनाबायबो थायो दा नोंथांनिफ्राय डायलगखौसो जों खोनासंलुयो माबायदि डायलग नोंथाङा होयो बेखौ खनसे फोरमायना होग्रो जोंनो माबायदि डायलग होयो डायलगा माने मा होनो बांसिन आंनि खर'आव माबायदि डाबल मिनिं फैयो आरोना डाबल मिनिं ओमफ्राय जेनेबा 18 प्लास जागोन आरोना 18 प्लास माने बेयावथ' 18 प्लास गैजाखा मानसिफ्रा जायखिया 18 प्लास जागोन आरो आंनि डायलगफ्रा बांसिन आरो बे खर'आव फैयो दे लागाव स्टार्ट खालामदो दे अनलि 2 मिनिट टाइम होदों 2 मिनिट स्टार्ट अके स्टार्ट अनलि 2 मिनिट होनसै आङो दहाय बैयाव सासे आदाया आंखौ बुंदोंमोन नोंथ' दिनै सोरां लायसिगोनलै होननाय आं होनदोंमोन नङा होमबा ओमफ्राय मोनसे खोथा बुंनोसै आङो ओरैबायदि जादों बाजै दं आरो आंना बिबाजैया ओरैबायदि समायना फाग्लिया सम सम बिबाजैखौबो गोसोसो गोसो जागारलाय लाङोला ओरैबायदि साइस आरोना दाउदै बायदि गुफुरदार ओइ सानजाखैनि खबर माबाथिंनि आरो बाक्साथिंनि ओमफ्राय दाना थाङै थुङै बिबाजैफोरजोंथ' बिबोनांफोरा एसे सिथाफ्ले जायो नङा होमबा सानसेखालि जंखायबाय आं ओरै होनना बुंबाय आरोना हाब बाजै माथो नोंना गुफुरथारब्रा बिदि होनना बुंबाय आं थाव होबायलै जि गाबबाय आङो थावलायानो ओरैबायदि जाबाय हाथायानो थाइसे गबाय आरोना आगदा जोंना दाबो दङ थगायाखै आङो ओरै फारसेजों हागोमाया थाइसे गनानै दङ आरोना ओंखामखौ बारा जानो हाया बे बारनिफ्रायनो आङो बेदर जानायखौ गारदों मिथिबाय हागोमाया हाथायाव हरनो हाया नालाय ओंखायनो बेदरखौ जाया आं दिनैसिम मिरामिस ओमफ्राय बै माबाथिं मा होनो आइ लाभ इउ बाजार दङ फानबारियाव बेयावबो ओरैबायदि जाखांबाय रियेल घटनालै बेबो ओरै सानसेखालि फानबारियाव थांनो ओंखारदोंमोन आंथ' मिथिया नङा होमबा गोदानसोमोन बिजनेस थाफैनाया ओमफ्राय ओरैबायदि जाबाय बेयाव मोनसे आइ लाभ इउ होननाय दङ मोनसेया जाहैबाय फैसना होननाय दंमारो बे जायगाया फानबारिनि सोरबा दंबा मिथिगोन आरो दाना गारि गाखोनो नागिरनायाव ओरै होननानै सोंबाय आं गारियाव गाखोनानै दंमोन सिख्लाया सोंबाय आरो बबाव थांनो आदाया होननानै बुंबाय आंखौ बिदि होननानै सोंबा ओरै होनना बुंबाय आं आइ लाभ इउ फैसना खाथियाव बिदि होनना बुंबाय आं थाव होबावबायलै बेयावबो थारमाने ओरैबायदि जायगानि मुङा आइ लाभ इउ बाजार दङ आरो फैसना होननाया बे आइ लाभ इउ बाजारनि खाथियाव मोनसे गामि आरोना बे गामियाव थांनो नागिरदों आरोखि आं लागावबाय दाना बेबायदि घटना जादों आरोना जाबायना एसेनोसै जाबाय दे जासिगोन गोजोननाय थाबाय नङा होमबा जिहेतु जोंहा समनि आंखाल दै दा सानैबो मोसानो हायो ना हाया मोसानो हायोना दे जागोन माबा दा आंहा मोसानायाव इन्टारेस्ट गैयामोन आरोना इन्टारेस्ट गैया ओमफ्राय नोंलाय माथो खालामो ओइ दिनै जाहोदो दे दिनै खनसे खालामदो दे जेबो नङा एक्ट्रिस दंखायो नालाय एक्टरा मोसानो हाखायो एक्ट्रिस थाबाला एक्टरा स्टेपल' जाबाय मोनसे लासै नङा होमबा एक्ट्रिसआनो मोसाखागोन माला फिदिं दे गान मोनसे दामना होदो दे सानैबो रेडि आदामोननि खावलायनाय जोनोमनिफ्राय मोसाफेराखै दै खिन्थु आं मिथिला आरो दा दे माबायदि जायो दे जागोन दे सिगाङाव थांनानै मोसाहै फंबाय बिनानावमोन सिगां फारसे आवगायनानै आखाइ खबनानै हो लोगोफोर
गोबारै आखाइ खबना रंजाफा जासिगोन दे थांनो हासिगोन गोजोन थेंक इउ Thank you so much.